दिनै जोङो फैगौ 2026 मायथाइनि जि आसाम बिधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थिखौ बे 22 गहपुर बिधानसभा समस्तियाव इउपिपिएल दोलोआ जोंनो बिजाथि महरै आंखौ दैथायहरदों। बिनिखायनो जोङो बे हाबाफारिनिनो मैया थांनाय 22 तारिखआव जोंनि नमिनेशना गासैबो कमप्लिट जाबाय। जों दोलोआव गहपुराव गासै 7 बिजाथिया दिनै इलेक्शन गेलेगोन। बे बिजाथिनि बिथोराव जोङो इउपिपिएल दोलोआबो दङ। बेनिखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौ आरो सानस्रिजों दाजानाय जोंनि बे इउपिपिएल दोलो, बे इउपिपिएल दोलोआ बड'फानि आदर्श आरो बर'नि गेरेमसा बर' माहारि दानो लानायनि जि बिथांनि सान्थौ आरो गोजोन मोनसे थासारिनि जि सान्थौ, बे सान्थौजोंनो जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव आवगायलांनो थाखाय गिबियावनो जोङो बे बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आथिङाव बिथांनि मुसुखायाव जोङो सिबिजेननायनि उनाव जोङो दिनै गाबोननिफ्राय 9 तारिखसिमनि हाबाफारिखौ जों जागायजेननो आखायाव लादों। आरो बिनिफ्राय जोङो दिनै बिथांनि गुदियाव बिबार बावखांनायनि उनावहाय जोङो मोनसे नैबे लामाजों थांनानै गोजोन फोथारथिं थांनानै गामि गेजेरजों थांनानै जोङो बरफुख्रियाव थानाय जोंनि जिल्ला मावख'आव थांनानै गाबोननिफ्राय जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो सानज्लायनानै मोनसे थि खालामनानै फैबाय थानाय नैबे बिसायख'थियाव जोङो बर' जाथिनि जि जोंनि गहपुराव आद्रा थानाय जिनाखि बिटिआरआव सोसननाय हाबाफारि, बे हाबाफारिनि थाखाय रायजोनि गेजेराव जोङो मोनसे जांख्रिखांनाय लाबोनांगौ। जों बुंनांगौ जे जोंनि साननाया बेनो जे जोङो बे सोसननाय गामिफोरखौ आबुं महर होनानै जोङो मोनसे कनस्टिटिउन्सि दानानै आरो जोङो नैबे बिटिआर एकर्डखौ फुल्लि इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जोंनाव बाव राव दैखांहैनो थाखाय जोंना गोख्रों सासे जोंना बिजाथि नांगौ। आरो बिनिखायनो बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैनो जोङो बिसायख'थिनि हाबाफारिखौ आवगायलांगोन होननानै जोङो दिनै थि खालामदों।